लोगोफोर नै ओंखाम संग्रानिफ्राय बराय हरलायबाय लोगोफोर। आं दानिया मा मा संदों नोंथांमोननो देखायनोसैलाय लोगोफोर। नै बेयो आलु फ्राय, नै बेयो थास'जों नाजों ना गोरान लोगोफोर। नै थास'जों ना गोरानजों ना बोथिया गोरान जा गोथाव जाखाबाय, थारुना टेस्टिनो। ओमफ्राय आरो बिनि उनाव नै सोरबा सोरबा जागोन नालाय लाफा दोलो संबाय, एसे एसे संबाय मुथासे लाफाजों नाथुर जुनायजों लोगोफोर। ओमफ्राय बिनि उनाव नै नाफाम बाथोना आंना, नै नाफाम बाथोना मोनखांबाय। सानैल' जागोन बेखौ, ओंखायनो एसेल' एवदां। बेजों लोगोसे नै पापर लोगोफोर, पापर। सोरबा पापर जागोन, सोरबा लाफा दोलो जागोन, सोरबा नाफाम जागोन, सोरबा बेखौ जागोन, सोरबा बेखौ जागोन। मानसिया साब्रैल', खुगाया आलदा आलदाहाय लोगोफोर। उफाय गैया, नै मा खालामनो ना संनांगौ जाहैबाय जोंहा।